बिथांमोना जुदि इलेक्शन गेलेयोब्ला जोंनि मान मर्यादा आरो थामोनथा रैखाथिया बहा थागोन बेबो जोबोद गिदिर कुइसन जोंनि गेजेराव स' बिनिखायनो नोंथांमोननि गेजेराव आं फोरमायबाय हेलौ खुलुमबाय रायजोफोर आङो नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों दायो एसटिनि बिराद दावराव जानानै दङ बे एसटिखौ जोङो 6 जनगोष्ठीनो होयोब्ला जोंहा थाखानाय एसटिफ्रा खहा जायो ना जाया ना गासैबो समान जागोन नैबेखौहाय जोंनि क'क्राझार इउनिभारसिटिनि फरायसा ओरैबायदि थख' फोरमायदों मानोना जोंनि गामि ओनसोलाव गामि सिङाव थानायफ्रा बेफोरखौ बांद्राय मोनहास'वा मोनदांस'वा बुजिस'वा बेनिखायनो बेखौ फारसेनिफ्रायनो फिट खोनासंनानै नोंथांमोना बुजिना लानाया गाहाम होननानैहाय आं सानो आरो दा नोंथांमोना खोनासंलांदो 6.5 आव जोंहा मेनसन खालामनाय दङ implication for central government reservation होननानै बुंदों 6.5 आव स्टेटनिफ्राय जि एसटिनि मर्यादाखौ हरनाय लोगो लोगोनो मोनद' जि जातिनो एसटिखौ हरनाय लोगो लोगोनो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव बे सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव सेन्ट्रेल लेभेलाव जोंहा जेबो बेबायदिनो एसटिपि एसटिभि एसटि ओच आरो बेबायदिनो जोंनि जि रिजार्भेसन बेयाव जेनेब्ला बेबायदि डिभाइड सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव बेबायदि जायो मोनसेल' बेयाव एसटि थायो आरो एसटि हिसाबै जिहेतु मोनद' हारिनो जुदि एसटि होयोब्ला बे जोंनि जि एसटिनि स्टेटासा बेयाव सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव बियो समान जाहैयो आं बेखौ 6.5 आव अलरेडि बेयाव मेनसन खालामनाय दङ आं बेखौ थोंजोङैनो फोरमायबाय आरो बेजोंनो लोगोसे 6.6 आव आं मेनसन खालामनो नाजागोन जोङो स्टाडि खालामनानै मोनदों 6.6 आव नियाव बुंनाय दोङो जि inclusion of Moran, Motok and Kos Rajbongsi Gwalpara in ST plane जि जोंहा नियाव टोटेलि जोंहा मेनसन खालामनाय दोङो Kos Rajbongsi of the undivided Gwalpara district provided an NOC is issued by BTC in respect of the BTC part of the undivided Gwalpara district जोंहा बोखावजायै जितु Gwalpara district बेयावहाय जि STP खालामनायनि थाखाय बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय बेयाव एनअसि हरनाय जादों कस राजबंसिनि थाखाय होमब्ला बेयाव जोंहा ओरैबायदि गेदेर बेयावहाय सोंथिया जोंहा सिखांगोन मानो होननानै बुङोब्ला बिथांमोना एसटिपि जानाय लोगो लोगोनो बिथांमोना इलेक्सन बेयावहाय गेलेगोन बोखावजायो जोंहा जेरैबायदि गवालपारा डिस्ट्रिक्ट बेयाव स्पेसियेलि जोंहा क'क्राझार आरो जोंहा चिरां बे मोननै बे समस्तियाव आरो बेजोंनो लोगोसे बेयाव जोंहा बिटिसियाव बिथांमोना इलेक्सन गेलेगोनखौ जों रोखाखौ जोङो नुहुरदों आं सिंनि बाथ्राखौ माखासे बाथ्राखौ बुंनो थांला आं नोंथांमोननि गेजेराव बेखौनो फोरमायना होबाय जिहेतु बेयाव गभर्नमेन्ट ग्रुप्स अफ मिनिस्ट्रिनि बेयाव जोङो रिपर्टखौ जोङो स्टाडि खालामनानै जोङो मोनदों जि एसटिपि खालामनायनि जि बोखावजायै जि गवालपारा डिस्ट्रिक्टआव जि कस राजबंसिनि थाखाय बेखौ जुदि इमप्लिमेन्ट जुदि जायोब्ला दा बिथांमोना कस राजबंसि बिथांमोनाथ' इलेक्सन गेलेगोना 100% बिथांमोना रोखा आरो बिथांमोना बोखावजायै गवालपारा डिस्ट्रिक्टआवल' इलेक्सन गेलेगोन माबायदि बाथ्राखौ जों बुंनो हागोन बिथांमोनाबोथ' उदालगुरियावबोथ' बिथांमोना गेलेहैनो हागोन बिथांमोना बाक्सायाव गेलेहैनो हागोन बिथांमोना तामुलपुरावबो गेलेहैनो हागोन जिहेतु एसटिपि जानाय लोगो लोगोनो बिथांमोना दा बेफोर जोंनि थाखाय बिराद गिदिर जोंनि गेजेराव बेयो कुइसन आरो बे कुइसना आरो बे सोंथिया आरो बे बाथ्राया एसेबां इजि बाथ्रा नङा जोंनि थाखाय दा बिनिखायनो बेखिनि बाथ्राखौनो जों बुंगासिनो दङ फरायसा हिसाबै जि बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय मानि थाखाय एनअसिखौ हरनाय बेखिनि बाथ्राखौनो बारे जोङो कुइसनखौ जोङो खालामबाय थादों आरो फरायसाफोरा कुइसन खालामबाय थानायनि बेलायाव माखासे मानसिफोरा जि 2006 नि आबसु आरो आक्रासनि जि रिजलिउसनखौ एनअसि होननानै बाथ्रा फोसावबाय थादों आरो जि बिटिसि गभर्नमेन्टआ 2016 आव जि एनअसि हरनाय बेखिनि बाथ्राखौ मानसिफोरा रोखायै नुगासिनो दङ दा बेबायदि जि माखासे मोनथिनानैबो जोंनि गेजेराव सोंथि जानो गोनां मा बाथ्रा दङ नङा होमबा आं बेखिनि बाथ्राखौसो नोंथांमोननि गेजेराव फोरमायनो सानदों मानो होननानै बुङोबा जों टटेलि मोनथिदों बिथांमोना जुदि एसटिखौ जुदि बिथांमोना जुदि मोनोब्ला खहा जाया नङा माखासे खहाखौ जोङो नुनो मोनदों मानो होननानै बुङोबा बेयाव अलरेडि जोंहा मेनसन खालामनाय दङ ग्रुप अफ मिनिस्ट्रिनियावबो जोंहा अलरेडि 6.5 आरो 6.6 आव जोंहा मेनसन खालामनाय दङ आरो बेजोंनो लोगोसे जि बिटिसि गभर्नमेन्टनि 2016 नि जि जोंहा एनअसियाव खुनु मेनसन गैया दि 6टा जनजातिनि एसटि होयोब्ला थाखानाय एसटिया खहा जानाङा होनना बेयाव खुनु मेनसन गैया
स' बिनि बेलायाव जोङो रोखायै जोङो मोनथिनो मोनदों जोङो स्टाडि खालामनानै बेखिनि बाथ्राखौ नोंथांमोननो जों बुंदों मानो होननानै बुङोबा जोंनि जि माइन्डआव बेखिनि बाथ्राया जोंहा फैबाय थादों आरो बेखौ जोङो नुनो मोनदों आरो बिनिखायनो आं नोंथांमोननि गेजेराव बेखिनि बाथ्राखौ आं नोंथांमोननि गेजेराव आं फोरमायहरखादों स' जोंहा जोंनि जि थाखानाय एसटिया खहा जायै जेबो बाथ्रा गैया जुदि मोनद' हारिनो जुदि एसटि होयोब्ला नोंथांमोना खोनानो मोनखाबाय स' बिनिखायनो जोङो दिनैनि दिनाव क्लियारलि मोनसे बाथ्राखौल' जों बुंनांगोन दि एसटिखौ जोङो माब्लाबो 6था जनजातिनो जोङो जाहोनो मोननाय नङा एसटि जुदि जायोब्ला जोंनि जि मान मर्यादाया एसटिनि जि स्टेटासा सेन्ट्रेल लेभेलाव जोंहा समान जाहैगोन बेयाव सोरबा कस राजबंसि सोरबा आदिबासिनि सोरबा उमुगनि जि एसटिनि जि रिजार्भेसन बियो बेलेग बेलेग जाहैगोन बेयो खुनु बाथ्रा गैया बेयावहाय सेन्ट्रेल लेभेलाव आरो बेजोंनो लोगोसे बोखावजायै गवालपारा डिस्ट्रिक्टआव बिथांमोना जि कस राजबंसिनि एसटिपि बानायनायनि जि गभर्नमेन्ट अफ ग्रुप्स अफ मिनिस्ट्रिनि रिपर्टआव जिहेतु होदों दा बेयाव थोंजोङैनो जों नुनो मोनदों बिथांमोना इलेक्सन गेलेनायनि मोन्थायखौबो बिथांमोना मोनगोन थोंजोङैनो जों बुंनो थाङोब्ला स' बिथांमोना जुदि इलेक्सन गेलेयोब्ला जोंनि मान मर्यादा आरो थामोनथा रैखाथिया बहा थागोन बेबो जोबोद गिदिर कुइसन जोंनि गेजेराव स' बिनिखायनो नोंथांमोननि गेजेराव आं फोरमायबाय सासे फरायसा जानानै बेखिनि बाथ्राखौ जोंनि गेजेराव साननांगोन आरो साननानैनो जों खामानिखौ मावनांगोन स' बिनिखायनो जोङो गासैबो जि एसटि मोनद' हारिनि एसटिनि हेंथायै जों गासैबो जोङो गसंनांगोन आंल' नङा नोंल' नङा सोरबाल' नङा बयबो जोङो गसंनानै बिनि हेंथायै जों गसंनानै जों बाथ्रा बुंनांगोन आं बेखिनि बाथ्राखौ नोंथांमोननि आं गेजेराव फोरमायहरबाय जोङो माब्लाबो जोङो एसटिखौ जोङो जाहोनो हानाय नङा आरो बिनि बेरेखायै जों गसंनांगोन आसा खालामो नोंथांमोना खोनासंखांनानैहाय बुजिबाय होननानैहाय बे भिडिअआ नोंथांमोननिसिम सहैदोंब्ला नोंथांनि आंगो लोगोफोरनोहाय शेयार खालामनानै हरनो दाबाव दिनैनि सुंद' भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों जय बर' हारिनि